लोगोफोर, दिनै आङो लवार प्राइमारि लेभेलनि टेट आनजादनि मोनसे फराफारि बर' रावनि आथोन सोलायनाय बे खान्थिनि सायाव सावरायनो नागिरदों। आसा खालामो नोंथांमोननि टेट आनजादनि थाखाय माबा मोनसे हेफाजाब जागोन। दा आङो फारि फारियै आयदानि सायाव सावरायनि। जे आयदाया जाहैबाय बर' रावनि आथोन सोलायनाय खान्थि। जा आथोन होननानै बुङोब्ला जोङो सरासनस्रायै मिथियो जाय सिननि हेफाजाबजों जो आरो जोलाखौ सिनायनानै दिन्थिनो हायो एबा फोरमायनो हायो बेखौनो आथोन होननानै बुंनाय जायो। बर' रावनि आथोन सोलायनाय बा बर' रावनि आथोना मिथिंगायारि एबा नेचारेल जेन्डारनि सिरियाव गोलैयो, ग्रामाटिकेल जेन्डारनि सिङाव गोलैया। मानोना जों मिथिंगायारि आखुथायनि गेजेरजों जो जोलाखौ सिनायनानै दिन्थिनो हायैखायनो जे बर' राव आथोनखौ मोननै बाहागोआवल' राननानै फोरमायनो बा मोननै बाहागोआवल' रानदों, जो आथोन आरो जोला आथोन। सिगाङाव आथोनखौ मोनब्रै बाहागोआव राननाय जोङो मोनबोदोंमोन, जो आथोन, जोला आथोन, बेसाद आथोन आरो जथुम आथोन। नाथाय राव बिगियानगिरिफ्रा नायबिजिरनानै मोनबाय जे मिथिंगायारि नोजोरजों बा मिथिंगायारि आखुथायनि गेजेरजों मिथिनो मोननायखौल' जोङो आथोननि फारियाव खोलैनो हायो होननानै जे बर' रावावबो बेबायदिनो आथोनखौ मोननैल' बाहागोआव राननाय जादों। दा जोङो बर' रावाव आथोन सोलायनायनि खान्थि बेनि सायाव जोङो सावरायनो थांसै। दा आथोन सोलायनायनि खान्थिखौ बर' रावाव मोनथाम बाहागोआव राननाय जादों। से बाहागोआ जाहैबाय गुबुन गुबुन सोदोब बाहायनानै, गुबुन गुबुन सोदोब बाहायनानै गुबुन गुबुन सोदोब बाहायनानै दा बे खान्थिजों बर' रावाव जो आथोननिफ्राय जोला आथोनाव लांनाय जायो बा जोला आथोननिफ्राय जो आथोनाव लांनाय जायो। दा बर' रावाव माखासे उदां गावनो गाव जो आरो जोला फोरमायग्रा सोदोबफोर दङ। जों बिदिन्थि हिसाबै मोनगोन जोला जो, आदा, आदानि जो आथोना बाजै। थिग बेबायदिनो आबौ, आबौनि जो आथोना आबै, आफानि जो आथोना आइ। बेबायदिनो जोंनि बर' रावाव जे गुबुन गुबुन सोदोब बाहायनानै जोङो जोलानिफ्राय जो आथोनाव लांनाय जायो एबा जोला आथोन आरो जो आथोनखौ जोङो मिथिनो मोनो। बे मोनसे बर' रावनि खान्थि आथोन सोलायनायनि। थिग बेबायदिनो नैथि खान्थिया जाहैबाय, नैथि खान्थियाव दङ मुंमा सोदोबनि, मुंमा सोदोबनि सिगां एबा उनाव गुबुन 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 जो जोला फोरमायग्रा, जो जोला फोरमायग्रा सोदोब बाहायनानै, सोदोब बाहायनानै मुंमा सोदोबनि सिगां एबा उनाव गुबुन गुबुन जो जोला फोरमायग्रा सोदोब बाहायनानै। दा बिनि बिदिन्थिखौ जोङो नायोबा मोनगोन जे मानसिनि बेलायाव, मानसिनि बेलायाव एबा मानसिजों बाहायोब्ला जों मोनगोन ओरैहाय जोला जो, हौवा मानसि, हौवा मानसि। थिग बेबायदिनो जोंहा मोनगोन हिनजाव मानसि। हौवा आरो हिनजाव बे जाहैबाय मुंमा सोदोबनि सिगां एबा उनाव बाहायजाग्रा जो जोला फोरमायग्रा सोदोब। हौवा मानसि, हिनजाव मानसि। थिग बेबायदिनो आयं हौवा, आयं हौवा, आयं हिनजाव, आयं हिनजाव। आरो गुबुन मोनसे एग्जाम्पल नायबा मोनगोन फिसौजोला एबा फिसौलाबो होनो, फिसौजोला, फिसौजो। बेबायदिनो बर' रावाव जे नैथि खान्थिजों जोङो जो आथोननिफ्राय एबा जोला आथोननिफ्राय जो आथोनाव लांनाय खान्थि बा खान्थि मोनो बा खान्थि बाहायनो हायो। बे मोनसे। थामथि खान्थिया जाहैबाय मुंमा सोदोबजों जो आथोन दिन्थिग्रा उन दाजाबदा बाहायनानै। दा बर' रावाव बे मोनसे गोनांथार मोनसे खान्थि। बे आथोन सोलायनायनि खान्थिफोरनि गेजेराव मोनथाम खान्थिफोरनि गेजेराव गोसो होनो गोनांसिन जि खान्थि बेनो जाहैबाय नैबे थामथि खान्थिया। बेखौ ओरैबो बाहायनो हायो, सुंद' एरै लिरनो हायो, जो आथोन दिन्थिग्रा दाजाबदाफोर बाहायनानै। दा मुंमा सोदोबजों बा जोला दिन्थिग्रा मुंमा सोदोबजों जो आथोन दिन्थिग्रा दाजाबदाफोर बाहायनानै जोङो जोलानिफ्राय जो आथोनाव लांनो हायो। दा बिदिन्थि महरै जोङो नायोब्ला नुगोन। दा बिनि सिगां आङो बर' रावाव गाहायै मोनथाम रोखोमनि जो आथोन दिन्थिग्रा दाजाबदाफोर मोननो हायो। बेफोर जाहैबाय गुसुङि, गुसुङु आरो ए। बे मोनथामा जाहैबाय बर' रावनि जो आथोन दिन्थिग्रा दाजाबदा। गोसो होनांगौ बाथ्राया बेनो, बर'आव मोनबेसे जो आथोन फोरमायग्रा दाजाबदाफोर बाहायनाय जायो जुदि सोङोब्ला मालाबा, अब्ला जोङो बिनि फिननाया जाहैगोन मोनथाम। आरो मा मा होनो बुंब्ला नैबे इ, उ आरो ए। बेखौनो जोङो बाहायनानै जोलानिफ्राय जो आथोनाव लांनो हायो। बिदिन्थि बायदियै जोङो नायदो, मोनसे गोसो होनांगौ बाथ्रा बे मोनसेबाव आरो जे जेब्ला जोला आथोन दिन्थिग्रा सोदोबनि जोबथा रिंसारा आजों जोबहैगोन, बे आजों जोबहैनाय रिंसारा माब्लाबा माब्लाबा सोदोब लायै सोदोब जे इ दाजाबदेरनानै जो आथोन जाहैगोन, आरो माब्लाबा बे आनि जायगायाव उ दाजाबनानै जो आथोन जाहैगोन, आरो माब्लाबा बे आनि जायगायावनो ए दाजाबनानै जो आथोन जाहैगोन। दा जों बेखौ बिदिन्थि महरै लाङोब्ला जोङो इ दाजाबनानै जुदि जो आथोन लांनायनि खान्थिखौ जुदि नायोब्ला मोनगोन अनसुला जोला आथोन। बे अनसुला जोला आथोनखौ जुदि इ दाजाबोब्ला मा जाहैगोन जोङो अनसुलि। थामहिनबा जोला आथोन दिन्थिग्रा सोदोबनि जोबथा आया इसिम सोलायहैब्लानो बियो जो आथोनसिम महर लायो। थिग बेबायदिनो जासुलाखौ जोङो बे आखौ आनि जायगायाव इखौ बहायोब्ला मा जाहैगोन जो आथोन जाहैगोन जासुलि। आरो बिनि उनाव जोङो गुबुन मोनसे बिदिन्थियाव लाङोब्ला मा मोनगोन लेंग्रा लेंग्रि। एग्जाम्पल गोबां दङ, नागिरलांबा जों मोनबाय थागोन। जायखिजाया आं बेखिनियाव इनि जि इ दाजाबनायनि गेजेरजों जे जोलानिफ्राय जो आथोन लांनाय जायो बेखिनि मोनथाम बिदिन्थिखौ होबाय। नेक्स्टआ जाहैबाय जोङो उ। उखौ नायोब्ला जों मोनगोन उ। थिग बेयावबो सोदोबनि जोबथा रिंसारथिया जेब्ला आजों जाहैगोन, अब्ला बे आया सोलायनानै उ जाहैयोब्लानो बियो जो आथोन जाहैगोन। जेरै जेरै हायथा, हायथाबा हायथु, हायथु। थिग बेबायदिनो गायथा, गायथु। दा बर' रावाव नैबे उनि बिदिन्थिजों उ दाजाबनानै जो आथोन लांनाय खान्थिखौ जों गोबां खम सोदोब नागिरनानै मोनो। बेनिखायनो जास्ट जोङो बिदिन्थि हिसाबै जोङो मोननो हायो जे हायथा, हायथु, गायथा, गायथु। थामहिनबा जोला आथोन सोदोबनि जोबथा रिंसारा जेब्ला आजों जोबहैयो, अब्ला जो आथोन खालामनाय समाव बे आनि जायगायाव उ दाजाबदेरबानो बेयो जो आथोनसिम सोलायहैयो। गुबुन मोनसे बिदिन्थिया जाहैबाय ए। ए बे एयावबो जोला आथोन सोदोबनि जोबथा रिंसारा आ जायोब्ला जो आथोन खालामनायाव बेयो आनि जायगायाव ए सोदोबा सोलायहैयोबानो, एया बाहायहैजायोबानो जो आथोनसिम सोलायहैयो। जेरै नाब्ला जो आथोनाव नाब्ले, नाब्ले। गुरब्ला, गुरब्ला जो आथोनाव गुरब्ले, गुरब्ले। आरो बेबायदिनो हंला, हंले। गोबां नागिरलांबा जों मोनलांबाय थागोन। जायखिजाया जोङो बुजिनांगौआ बेनो जे बर'आव दाजाबदा दाजाबनायनि गेजेरजों जे जोला आथोननिफ्राय जो आथोनाव लांनाय जायो, आरो मा मा दाजाबदानि गेजेरजों बर'आव आथोन सोलायनाय जायो, बेखिनिया जोंनो नोजोर होनांगौ बाथ्राया। बेनिखायनो आङो बयखौबो खावलायबाय जे जो आथोन दिन्थिग्रा दाजाबदा होननानै बुङोब्ला जोंहा इ, उ आरो ए। गोबां मानसिया हयथ' गोनो गोथो खालामनो हागौ दाजाबदा आरो आबुं सोदोब, जे बेयाव माखासे गोनो गोथो जायो। दा बेनिखायनो दाजाबदा होननाय लोगो लोगो नैबे मोनथामखौ गोसोआव फैनांगोन। आरो जो आथोननिफ्राय बा जोला आथोननिफ्राय जो आथोनाव लांनो थाखाय माखासे आबुं सोदोबफोर दङ। बे आबुं सोदोबफोरा गावनो गाव मोनफा मोनफा जोबा जो, जोलाबा जोला आलादा आलादा आथोन दिन्थिग्रा सोदोबखा। दा बेजों बेजों मालाबा गोनो गोथो जायो। बेनिखायनो जोंहा मोनसे बाथ्राखौ गोसोआव लानांगौआ दाजाबदा होननाय सोदोबखौ। बे दाजाबदा होननाय सोदोबखौ जेब्ला गोसोआव थागोन, अब्ला जोङो नैबे मोनथाम जो आथोन दिन्थिग्रा दाजाबदाफ्रा गोसोआव फैगोन। अब्लानो जोङो जोलानिफ्राय जो आथोनाव लांनाया गोरलै जागोन। लोगोफोर, बेखिनियानो दिनैनि भिडिअआ।